डिमाकुसियाव सिखाव खावनाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि। सिखाव खावनायनि बिथोन होयो दिप सरकार मुंनि सासे गान्जा फाग्ला लाइमोना। डिमाकुसि दखरा एबसुखौ फाव फान्दायनानै जोबथेसालियाव सोनायनि थांखि गान्जा फाग्ला दिप सरकारनि। सोलिफु दाननि थांनाय 25 जुन खालि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि सहरनि बिखायाव थानाय गंसे मबाइल गलायाव सिखाव खावनाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। मख'नो गोनांदि धुबुरी जिल्लानिफ्राय डिमाकुसि ओनसोलाव खामानि मावनो फैनाय शफिउर रहमान मुंनि खामला मावग्रा सासे गथ'आ डिमाकुसियाव थानाय गंसे मबाइल गलायाव सिखाव खावदोंमोन। नाथाय सिखाव खावनाय जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजानायलाय दायनिगिरिखौ हमनानै रायजो राजाफ्रा सोंनाय फिननाय खालामनायाव डिमाकुसि ओनसोलनि थागिबि दिप सरकार मुंनि सासे गान्जा फाग्ला लाइमोननि थुनजालायनायाव मोनाबिलि समनि 8 रिंगायाव मबाइल गलायाव सिखाव खावदों होननानै शफिउर रहमाना सिमान जायो। दायनिगिरिखौ हमनानै रायजो राजाफ्रा सोंनाय फिननाय खालामनाय जाथायखौ डिमाकुसि दखरा एबसुआ गावनि मावखुलियाव लांनानै जोखोम जाजासे बुदों होननानै समाजारि बिजोङाव गोसारहोनाय बाथ्रानि सायाव दिनै खेंफोरथि होदों मबाइल गलानि बिगोमाया। थांनाय समबार खालि हराव आंनि दखानाव सिखाव हाबदोंमोन। दा बै सिखावखौ आङो आंनि दखानाव थानाय सीसी केमेरानि हेफाजाबजों बे सिखावखौ जोङो नागिरनानै मोननो हादों। बे नागिरनानै मोननायनि उनाव दा बिथांमोनखौ आयेनारि साजा होनो थाखाय आङो नैबे डिमाकुसि थानायाव आङो एफआइआर होनो फैबाय। जों नुबाय दायो बे सिखाव जानाय जाथायखौ लानानै गोबां सिं दुंहाव थासारिया सोमजिगासिनो दङ। बे मानि थाखाय? नंगौ, आंनि दखानाव थांनाय समबाराव जादों। बिनि आगोलावबो जोंनि बे साखाथियावनो थानाय सासे बर' लाइमोन बिथांनि दखानाबो मबाइलनि माबामोन रिपेयारिं सेन्टार। बिथांनि दखानावबो हाबनानै सिखाव खालामदों। बिनि आगोलावबो मोनसे आरो मबाइल दखानावनो हाबबावनानै सिखाव खालामदों। बेहाय गोबां बुस्थु बिथांमोननिफ्रायबो लांदों। दा बेबायदि सानफा एफा सिखावनि अनजिमाया बांबाय थानायनि थाखाय बयबो रायजो राजाफोरा दुंहाव थासारि जाना दंखायो। सिखाव मोनबानो जेन बेखौ जानानैसो फोजोबगोन बेबायदि जानायनि थाखाय मोनसे गासै रायजो राजायानो मोनसे एलार्ट मुडआव दङ। सिखाव मोनबानो जेन बेखौ नांगौ रोखोमै खासथि होनानै मोनसे आयेनारि साजा होगोन होननानै मोनसे थिरांथा लाना दंजोबो आरो गासैबो। सिखावखौ नोंथांमोना जिहेतु बे माबायदि हमनो हाखो? सिखावखौ जों हमनो हानायनि मेन कारना जाहैबाय जों सीसी फुटेज बिथांमोनखौ सीसी फुटेजाव माबानो हादों। नाथाय सिखावा खिन्थु जोंनि लकेलनि मानसि नङामोन। बिथाङा जाहैबाय धुबुरीनिफ्राय बेहाय लेबार खामानि मावनो थाफैनाय। बे माबायाव जोङो बेखौ सिनायनो हायाखैमोन। खिन्थु सीसी फुटेजखौ जोङो बहुद सालि जारि नायनानै बेखौ जोङो हमनो हादों आरो। बेहाय खिन्थु बेहाय आं हारसिंनि बाथ्रा नङा। बेहाय डिमाकुसि ओनसोलनि गासै मेलेमजिबि प्लास आरो जोंनि लोगो लेवा प्लास जोंनि चेम्बार अफ कमार्सनि बिथांमोना सहाय खालामनानै बिथांमोनानो जेनेबा बे सिखावखौ हमनो थाखाय हाबाय आरो। बेनिफ्राय दायो बे जाथायाबो डिमाकुसि जिहेतु बुलायलायनाय जाबाय। माबायदि आबसुखौ बेहाय जुरित दं होननानै माबायदि? बेथ' आबसुनि बाथ्रा फैनोनो नाङा। आबसुआ बेहाय जेबो लोब्बा गैया। दा बेहाय गासै रायजो राजायानो बेखौ हमनानै लाना फैबाय सिखाव महरै गनायथि मोननायखाय। बेनिफ्राय बै मेन सिखावा बियो खिन्थु जोंनि लकेलनि नङामोन, बियो बाहेरनि। बेनिफ्राय बेहाय बिखौ सापर्ट खालामग्रा प्लास बिखौ लामा दिन्थिग्रा जोंनि लकेलनिनो सासे सिखाव मोनहादों। बिथांनि कमेन्ट्सनिफ्राय जोङो बेखौ मोनथिना मोन्दों। बिथाङा जोङो सोंलु फिननाय खालामनायाव बिथाङा बेखौ सिनायोना सिनाया होनना बुंनायाव सिनायो, मानो सिनाया जानो, गावनि लोगोखौलाय सिनायखागोन। बेबायदि माबानायाव बिनि नामा दिप सरकार होननानै मिथिना मोन्दों आरो दासिम। बेनिफ्राय दिप सरकारा बे लकेलनि नामा? औ, लकेलनि। बियो 1 नं डिमाकुसिनि बासिन्दा आरो बियो थारमाने ओरैबायदि बिथांमोननि कमेन्ट्सनिफ्राय जों मिथिनाय बायदिब्ला बियो
गाइड होग्रा आरो बेथ' जेनेबा मेन सिखावा बियो धुबुरिनिसो नालाय बियो बे जायगानि बबेथिं हाबबा बबेथिं ओंखारो बिनि जेबो उद्दिस बिथाङा गैया खिन्थु बै जिथु लकेल सिखाव लकेल मानसि बियो लामा दिन्थिनानै बेखौ खालामदों होदों आरो सिखावखौ जिहेतु रायजोफ्रा बा नोंथांमोना लाना फैबाय माबायदि बुलायनाय जाखो बुनानै बेयाव सिखावनि थासारिया बेहाय बारा जाबाय थानायखाय गासै रायजो राजायानो मोनसे बिराद जोबोद खम माबायाव रागा जोंनानै दंखायो बे हिसाबै गासै रायजो राजायानो सिखावखौ मोनहाबाय होनना बुंनायलाय गासैबो लोब लोब ओंखारबोबाय आरो बै समाव हरनि प्राय 8:30 बाजियाव सिखावखौ सिनायथि मोननो हादों बै समाव गासैबो दखान पहरफोरा बन्द' जाजोबनायलाय बयबो फ्रि जानानै सिखावखौ मोनदों होननायखाय रायजो राजाजों लोगोसे दखानिफोराबो नायनो थांबाय बेयावनो रायजो राजाफोरा जाय जि हागो साजाखौ होदों आरो बेयाव खिन्थु माने डिमाकुसि आनसलिक आबसु अफिसाव लांनानै बुनाय जादों आनसलिकनि मानसिफ्रा बुदों होननानै बुंदों बेथ' टटेलि नंखाय बेयो जेब्लाबो जायाखै बेहाय गासै रायजोफोरानो बेहाय माबानानै बेखौ सिखावखौ बुनाय जादों बेहाय सोरबा आबसुनि सेंग्राफोरा बा गथ'फोरा बुदों बेयो टटेलि नंखाय बेथ' नंखाय बेहाय रायजो राजाफोरा लामायावनो बेखौ मोननायखाय जाय जे हागो बेयाव लामायावनो बेखौ साजा होदों बेयाव आबसु अफिसाव लांनानै बियो बुनाया बे टटेलि नंखाय आरो बेहाय मोनसे दा ससियेल मिडियायाव मोनसे भाइरेल जाबाय थादों बेहाय लायनो आबसु अफिसाव लांनानै बुदों मादों बे माबाया टटेलि नंखाय आरो बेहाय आं मिथिनायाव सोरबा सेकेन्ड पार्सन थार्ड पार्सना हाबनानै बेहाय जाथायखौ गिदिर खालामनो थाखाय सेस्था खालामबाय थादों आरो नाजाबाय थादों खिन्थु बियो टटेलि बियो आयेनारि भाबै बियो साजा मोननांगौ जाय बिथां सेकेन्ड पार्सन थार्ड पार्सन हाबनानै बे खामानिखौ मावबाय थादों बेनिफ्राय आं बेखौनो आसा खालामोदि सिखावहा जेबो धोरोम गैया जेबो जाति गैया सिखावा सिखावनि साजाखौ मोनथारनांगौ आं बेखौ लुगैयो बेहाय रावबो थार्ड पार्सन हाबनानै बे जाथायखौ आरो गोदोर दा खालाम आं बेखौ बयनिबो सिगाङाव आखाइ खबजबनानै आङो খাওলাই শফিউর রহমান এটা যে ডিমাকুছিত মানে চোৰ বুলি মানে ধৰা হ'ল এইটো কেনেকুৱা এইটো কেনেকুৱা মানে ছাৰ মইতো ইয়াত কাম কৰিব আহিছোঁ অহাৰ পিছত মই এটা নিচা কৰোঁ এই ল'ৰাটো নিচা কৰি আছিল তাৰ লগত মই যে নিচা চাইছোঁ ক'লে যদি লাগে তাৰ মোৰ কল নাম্বাৰটো নে মোক কল কৰিবি কি নাম ল'ৰাটো কি নাম দীপ সৰকাৰ তেওঁ মানে লগত আছিলে মোবাইল দোকানত মানে চুৰি কৰিব আহিল তেওঁ আহিছে মোক নিচা কৰি পেলাই মোক লৈ আহিছে মানে ভাং আনি মোক খুৱায় ক'লে লাগিলে দীপ সৰকাৰ আনি মোক খুৱায় সেইটো খুৱাই পেলাই মোক আনিছে ৰাস্তাৰ বোলে ওলাই পেলাই বাজাৰৰ ভিতৰ দিয়ে সোমাই দিছে ক'লে এইফাল দিয়ে যাব লাগিব এইফাল দিয়ে গ'লে আকৌ মানুহ আহিব সেইকাৰণে পিছফাল দিয়ে আহি পেলাই সেই দৰ্জাটো খোলাই দিলে খোলাই পেলাই ক'লে ভিতৰত সোমাই গেঞ্জিটো বান্ধিবি তাৰপিছত মই ভিতৰত সোমাই দিলে গেঞ্জিটো বান্ধিলোঁ ক'লে মোবাইল চা আছে নেকি মইতো ক'লো নাই এইফালে ওলাই আহে কেইটকামান খুচুৰা পইচা পাইছোঁ এইটো লৈ আহিছোঁ আৰু এটা হেডফোন আনিছোঁ ল'ৰাটো হয় ডিমাকুচি চাৰিআলি তাৰপিছত মানে কৈ আছে মানে তেওঁ যে মানে চুৰি কৰাৰ কাণ্ডত জড়িত নাই বুলি মানে তোমাক চিনি নাপায় বুলি কৈছে হয় নেকি ই মোক ফোন কৰি থাকে মোৰ মোবাইলত ইহঁতৰ নাম্বাৰ চবেই আছে চালে গম পাব কোন লোক পাইছিলে তাৰ লোক পাইছোঁ এই কমেডি হল আমাৰ ৰুমের ওচৰতে সি ভাং খায় খাব আহে